गोबाव जाबाय ओंखाम दंफैदो नोंथां गोबाव जाबाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायना लाबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जुदि नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालामगोनखौ आसा आरो मिजिं थिबाय लोगोफोर। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। नोंसोरलाय मानो नांलायबाय थानांगौ? नोंसोर मोनलायखागौमोन ना। नोंसोर बिदि नांलायबाय थानायावनो जादों। नोंसोरबो रावखौ बादाखौनो होआमोन। बिदिनो जाखायोलै जाखायो। बोखाना लाबोदों ओंखाम दौदो। नानि ओरैजाय ओंखाम दौदो। ओंखाम दौनो नानि दे आइदे। थांबाय दे, लाब गैला बे थालिर फस्लासो जा। दानबाबो थै ओंखारला बेनाव। ओंखामफोर दौदो थाब जाथिफ्लांनो। गोबाव जाबाय ओंखाम दंफैदो नोंथां गोबाव जाबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जानांगौ। बिसोर सानैजों मोजां मोनलायोमोन आरो मोजां मोनलायनायाव एसे एनैया जालायखायो। बेखौनो सहायनो हायो दिनै बे सेंग्राया गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय। नाथाय आं बे भिडिअनि गेजेरजों बयखौबो खावलायगोन दि नोंथांमोना माब्लाबाबो बेफोरबायदिखौ गोरोन्थियावबो दासान। मानो होनोब्ला नोंखौ इसेबां खस्थ'जों नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाया खांदों, बादों, फेदेरदों। नोंनियाव गोबां आसा आरो सिमां मिजिं सुजुनानै बिसोरो नोंखौ खांदों। दिनै नंखाय मोजां मोननायनि थाखायनो गावनि जिउखौ फोजोबना लानानै बिमा बिफानि मेगनाव मोदै गालाङोब्ला मोजां नङा आरोना लोगोफोर। जुदि नोङो मोजां मोननो रोंदोंब्ला बेखौ बावगारनोबो रोंनांगौ। नंगौना नङा लोगोफोर? नों गावनि जिउखौ मोजां मोननायनि थाखाय बावसोमस्लायस्लाय गावनि बिमा बिफानि थाखाय नों मोजांनि थाखाय नों गावनि जिउखौ बावसोम, अब्ला बेयावनो गोजोननाय रंजानाय फैगोन लोगो। अब्ला लोगोफोर, भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। मोजां मोनदोंब्ला शेयार खालाम आरो लाइक हरनो दाबाव। नोंथांमोननि साननायखौ कमेन्टआव फोरमाय। एसेनोसै, गोजोन्थों।